खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव खुमगुरि गामियाव जानो गोनां दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 48थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय लाइ खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। मख'जाथावदि ब्रह्म धोरोमनि बे जथुम्मानि लाइ खुन्थियाखौ फुङाव ब्रह्म धोरोमनि नेमखान्थि बादियै जयग' आहुति होनायनि गेजेरजों आथिखाल बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारिनि नुजाथिनायाव गायसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। आरो सोलिफु दाननि 15, 16 आरो 17 फेब्रुवारिखालि सानथामनि थाखाय जागोन। लोगोसे बे हाबाफारियाव ब्रह्म धोरोम सिबियारि बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायनाय जायो। फारसेथिं मानगोनां मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदोंदि सरकारा गासै धोरोमखौनो हेफाजाब खालामो आरो नायै नायै बेबादिनो इयुनावबो खालामलांबाय थागोन। लोगोसे धोरोमा सुबुंनि लागाम, धोरोमासो सुबुंखौ हमथाना दोननो हायो होननाबो बुंथिना होबावो। मैयानि भारतनि रांखान्थियारि बाजेटआ जाखांनायनि उनावनो आसामनि कंग्रेस राजखान्थि हान्जानि सासे एमपि गौरव गगৈनि माखासे गोख्रों बुंफोरथिनाय। बिथाङा बुंदों, बेसेन बारायनाय, लाइमोन जेंना सुस्रांनायनि थाखाय बे बाजेटआव गैया जेबो समाधान। गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बाजेटआव मात्र खोथाल' दं। बाजेटआ खालि गेदेर गेदेर फालांगिफोरनि मुलाम्फानि थाखायल'। आरजिनायानो गैया, बोरैहाय सुदफोरखौ रेहाय खालामनो हानो बायदि बायदि बाथ्राफोरखौ बुंथिना होनाय जायो। बरपेटायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। मिथिनाय बायदिब्ला गंसे नखरनिनो गासै 5 सुबुङा गंसे बेटारि रिक्साजों थांबाय थानाय समावनो गंसे डेम्पार गारिजों मोखांजों मोखां सौग्रावो, जेराव बेटारि रिक्सायाव गाखोनाय 5 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं डाम्पार गारिजों फैनाय सालायगिरि आरो सासे लोगोआ जाथायनि उनावनो जायगानिफ्राय खारखोमालांनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि जाथाया गंसे नखरनिनो 5 सोद्रोमाफोरा बेटारि रिक्साजों देहा फाहामसालिसिम थांबाय थानाय समावनो बरपेटा रडनि साफाखामार होननाय जायगायाव जादोंमोन। बे जाथाया लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरखौ जिन्तिमणि नाथ, अनुबाला नाथ, करिश्मा नाथ, प्रणब नाथ आरो रन्जन नाथ होननानै सिनायथिनाय जादों। मान्दार हेन्डलुम प्रडाक्ट सेन्टारखौ बेखेवदों। बाक्सा जिल्लानि बारालिपारायाव थानाय मान्दार हेन्डलुम प्रडाक्ट सेन्टारखौ मैया आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिनानै बेखेवनानै होनाय जायो। मख'जाथावदि बेनि गेजेरजों ओनसोलनि जिनि दिहुनथाइखौ जौगाखांहोनाय जागोन आरो बेखौ आग्रा मुंनि NGOआ सामलायगासिनो दं होननाबो मिथिनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव बर'फोरनि गेजेराव गोबां बेराम फाहामग्रा अन्थाइ मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं लोक्षी बाजार गामिनिफ्राय अन्थाइनि दै हरग्रा बिगोमा आरो बेनि कमिटिया मागो दमासिनि थाखाय दै हरनायखौ दोनथ'नाय जादोंमोनब्लाबो दायो हरफिननाय जाबाय होनना अन्थाइनि बिगोमा आरो कमिटिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। लोगोसे सोरबाफोर बेनि सोमोन्दै मिथिनो एबा खौरां लानो थाखायबो बिथांमोनहा 8438080158 बे जानबुं नाम्बारखौ होनाय जादों। चिराङाव होखारजानाय जाथायखौ लानानै गर्जन मुसाहारिनि गोख्रों फिनजाथाय। दाखालि थांनाय 30 जानुवारि खालि बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव सरकारनि हायाव आयेन बेरेखायै थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबाय थानाय समावनो मैया क'क्राझार कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिनाय जायो। लोगोसे हाग्राफोरनि गेदेर गेदेर दंफांफोरखौ गोरिब गुन्द्राफ्रा सिफायाखै, गेदेर गोलावफ्रासो सिफायदों। गेदेर गोलावफ्रा सिफायनानै लांदां जानाय हायावसो हा गैजायै सुबुंफोरा न' लुनानै बारि बागान खालामहैदों। बेयावलाय मानि गोरोन्थि होननानै बिथांमोनहा बुंबावदों। आरो होखारबाय मानो गोजां बोथोरनि समाव होखारनांगौ होननाबो बिथाङा बुंबावो। लोगोसे प्रमद बर' आरो फेरेंगा बिथांमोनखौ बायदि बायदि गोख्रों सोंखारिनायनि गेजेरावनो UPPL सरकारा बुर्बकनि खामानि मावदों होननाबो बुंथिबावो।
मानोना सरकारा न' गैजायैफोरनो न'सो लुनानै होयो, बिसोरहा थानाय न'खौ सिफायनानैसो होयो होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।